देखायनो मा जाखो जेनेबा बे मा बुस्थु दे नोंसिनिबा दे बुंलाय मा बुस्थु बे? क्या माल है यार। हेल' गाइस, फालिगुराव नोंथांमोनखौ मरनाबा। स' गाइस, दिनै फिन खेबसेबो फैलायबाय ससियेल मिडियाखौ मैला खालामग्रा माखासे सुबुंखौ रस्ट खालामनो थाखाय। स' गाइस, दिनैनि टपिकआनो जादों जोंनि मानिनां सानस्रि बसुमतारीनि। बिथाङा मानो होनबा गावनि फेसबुक पेजाव माखासे कारा कारा भिडिअ हगारोना गाइस। स' बेखायनो बिथांखौ दिनै रस्ट खालामनाय जागोन। थ' दङ गाइस, बिना टाइम वेस्ट खालामनानै बिथांखौ रस्ट खालामनायखौ सुरु खालामसै। देखायबानो गाज्रि जायो होन्दों नामा नोंसोरो सेंग्राफोर? बिदि देखायबानो गाज्रि जायो। बेलाय मा बुस्थु? गेजेर आखाइसे, गेजेर आखाइसे बा। बुंनाय बे बुस्थुखौ खिथाबाथाय गाज्रि जायो होननानै सोर बुंनाय देलाय? बे मानसिखौ लाबोलाय आंनो। साला साला, बेखौ खिथाबा गाज्रि जायाथ', बेखौ सिङाव सोना लाबासो गाज्रि जायो। बाब, बिदि देखायबानो गाज्रि जायोनो नोंसिनिबा। बिदि देखायबानो आरो देखायबा ओरै देखायनो मा जाखो जेनेबा बे मा बुस्थु दे नोंसिनिबा दे बुंलाय मा बुस्थु बे नोंसोर? बे ओरै खिथानाया एसे फिसाद्राय जादोंलै। नोंखौ नायनानै नोंना एसे गिदिर जाबावगोन बायदि नाङो आं, मिथिबायना? मा नोंसोर भिडिअखौ मानो नेना थाबाय थादों हो? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। आरो उनाव माबाफोर खामबावगोन बायदि मोनदों नामा? एसे मोजां जादों, एसे सोलायदों, मिथिगौ नोङो। फरायनायफोराव एसे एसे गोसो होदो। बिदि एकदम मैला मैला बुस्थुफोरखौ दानायथैसै, मिथिबायना? बिसोर बिदिनो खामबाय थायो, मिथिगौ। मालाबा नोंखौ दुगैना खिथागोन, मालाबा गस्ला खुना खिथागोन, मालाबा लेंहरगोन। बेफोराव दा गोसो होसै, मिथिबाय? फरायनायाव गोसो होदो, बेखौ नायनाङा, मिथिबायना गथ'फोर? जोंनो दुगैनानै खिथाबाय माथो, खिथुआनो रानथाब थाब, मिजिमानो गैया माथो। एसे मोदोम थानांगौ, मेजेम थानांगौ, होमबासो मोजां नुयोना। क्या बोला तूने? यस, दासो। सुइमिं पुलाव बारनाय बायदि मोनलायदों, मिथिगौ ना? आरे मोजां बार एसे नायनानै बोरैफोरा बारनानै अन्थाइफोरा सिङाव हाबना थायोबा मा जागोन देलाय? ये बड़ी अच्छी बात कही आप। जिहेतु बे दुगैनानै खिथाबाय, आसोल बे दुगैनानै माखौ खिथादों मिथिगौ ना गाइस? बेबो मोनसे जेनेबा भाइरेल जानो गोसो आरोना, मिथिबायना? भाइरेल जानो गोसो, बेखायनो बिथाङा बेफोरबायदि एक्टिंखौ खिथादों दैसायाव दुगैनानै। मानो होनबा बेफोरबायदि खामानियाथ' प्राइभेटै मावनाय खामानिसोना, नाथाय बेयो अपेनलि खिथादों। ओंखायनो जोंबो बेखौ अपेनलि रायनो हायो, बे गिदिर खोथा नङा, मिथिबाय? बे सेक्सि नंखाया, जोंबो मिथिखागौ। रानथाब फानथाब फेन्दा, मेजेमबो गैया दरसेबो, मोदोमबो दरसेबो गैया। मरनिंनि ब्याम ना मावनायनि ब्याम? आंनो नोंथांमोना जल्दि जल्दि फाटा फाटि कमेन्ट खालामना गाहायाव खिथाहरलाय। आं एकदम खोनासंनो लुबैथारदों। आं माबा ब्यामखौ माबा मावनायनि ब्याम बायदिसो नांदोंलै बेखौ, मिथिबायना? आं बेखौनो बुंनो सानबाय जे बेफोर जाय भिडिअखौ नोंथांमोननो खिथाबाय आं दायो, बेफोर भिडिअखौ बिसोर गासिबो मथथे भाइरेल जानोसो बानायखादों। बेथ' गासिबो मिथिखागौ, नङा होमबा? आरो बेयाव जाबा बाराबो जेबो बुंनांगौ खोथा गैखाला। मानो होनबा बेफोर भिडिअनिफ्राय एसे गोजानाव था गाइस, मिथिबायना? आं मोजां खोथाखौ बुंदों। जों बिसोरखौ एकदम एसे मोजां जाथों होननानैसो रायो, मिथिबायना? जों बिसोरनि गाज्रिखौ लुगैयाखै, मिथिबाय? स' गाइस, दिनै भिडिअखौ जों फोजोबबाय। टाटा, बाय, गुड नाइट।